खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउज चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथि नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। थांनाय माखासे साननि सिगां बिहार रायजोनि थागिबि समाज सिबियारि आरो बिहार रायजोनि बारग' गिबि मन्त्रि कर्पुरी ठाकुर बिथांनो भारत हादरनि देरसिन बान्था भारत रत्न बान्थानि थाखाय सायख'नायनि उनाव मैया हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा फिन भारत रत्न बान्थानि थाखाय आरोबाव सासे सुबुंनि मुं फोसावनानै होदों। भारत रत्न बान्थानि थाखाय सायख'जानाय सुबुंनि मुङानो जादों लाल कृष्ण आडवाणी। बिथाङा आगुनि बिजेपि दोलोनि सासे गोख्रों दैदेनगिरि आरो मावथिमोन। बिथाङा भारतनि बारग' गाहाय मन्त्रि अटल बिहारी वाजपेयी बिथांमोननि समब्रा समब्रिमोन। बिथाङा 96 बोसोर बैसोआव बे बान्थाखौ मोननो हासिगोन आरो बिथाङा अटल बिहारी वाजपेयीनि उनाव बिजेपि दोलोनिफ्राय भारत रत्न बान्था मोननो हानाय नैथि बिजेपि दोलोनि मावथि। बिथांनो भारत रत्न बान्थानि थाखाय सायख'नाय खौरांखौ हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा गावनि ससियेल मिडिया एक्सआव फोरमायनानै होदों। एल.के. आडवाणी बिथाङा भारत रत्न बान्था मोननो हानायनि थाखाय बिथांनि नखरनि सोद्रोमाफोरा जोबोर गोजोननाय मोननायखौ फोरमायथिदों आरो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांखौ साबायखर बावदों। महाराष्ट्रआव मोनसे गिख्रंथाव जाथाया सोराङाव फैदों। पुलिस थानानि सिङावनो बिजेपि दोलोनि एमएलएआ गुलि गावग्लुंदों, जेराव सानै सुबुङा गुलि नांजानानै गोब्राबथार जोखोम जादों। जाथायनि सोमोन्दै मोनथिनो मोननाय बादिब्ला महाराष्ट्रनि उल्लासनगर हिल लाइन पुलिस स्टेशनाव हानि बेले-बेजेखौ लानानै बिजेपि दोलोनि एमएलए गणपत राय गायकवाड आरो शिव सेना दोलोनि दैदेनगिरि महेश गायकवाड बिथांमोननि गेजेराव दावराव-दावसि सोमजियो। बिसोरनि गेजेराव दावराव-दावसिया ओरैबायदि थासारिसिम सौहैयो दि जेराव बिजेपि दोलोनि एमएलए गणपत राय गायकवाडआ रागा जोंखांनानै शिव सेना दोलोनि दैदेनगिरि महेश गायकवाड आरो बिथांनि सासे मावथिखौ थांखिनानै गर 8 निफ्राय गर 10 सो गुलि गावो, जेराव महेश गायकवाड आरो बिथांनि सासे मावथिया गुलि नांजानानै गोब्राबथार थासारियाव जोखोम जायो। बिसोर सानैबो सासेया गुबुन सासेनि हेंथा एफआइआर होनो थाखाय पुलिस थानायाव थांदोंमोन, नाथाय पुलिस थानायाव सानैबो मोगा-मोगि जानायनि जाहोनाव सासेया सासेखौ सोंखारिनो हमो, जायनि थाखाय बिजेपि दोलोनि एमएलए गणपत राय गायकवाडआ रागा जोंनानै महेश गायकवाडनि सायाव जेरै-मेरै गुलि गावग्लुङो। मोनथिनो मोननाय बादिब्ला महेश गायकवाडनियाव गर 6 गुलिया नांदों आरो बिथांनिनो सासे मावथिनियावबो गर 2 गुलि नांदों। नाथाय सोमोनांथाव बाथ्राया बेसो दि जाथाय जानाय समाव जाथायसालियाव पुलिस इन्सपेक्टरबो दंमोन, नाथाय बिथाङा बे जाथायखौ हमथानो हायाखिसै। बेजों लोगोसे पुलिस थानानि सिङाव हाथियार लानानै हाबनाया सोमोनांथाव बाथ्रा। गासैबो पिस्तलनि गुलिखौ गावखांनायनि उनाव पुलिसफोरा गणपत राय गायकवाडखौ एरेस्ट खालामो आरो बिथांनि साथाम मावथिफोरखौबो पुलिसफोरा एरेस्ट खालामो। गुलि नांजानाय सानैखौबो साखाथियाव थानाय देहा फाहामसालियाव दैथायहरो होननानै मिन्थिना मोन्दों। मख'नो गोनांदि महाराष्ट्रआव दासान्दि शिव सेनानि दोलो आरो बिजेपि दोलोनि गेजेराव जथायै सोरखार सोलिगासिनो दं, नाथाय मोन्नैबो दोलोआ गोरोबनानै सोरखार दासेयावबो बेबादि जाथाय जानाया बेसेदि गनायजाथाव। बिपिएफ दोलोनि मावफारिया जथुम्मायाव रोजा-रोजा सुबुंफोरा बाहागो लानायखौ जों नुनो मोन्दों। मैयानि बिपिएफ दोलोनि मावफारिया जथुम्मायाव सुबुंनि बाना जादों। फैगौ लकसभा बिसायख'थिखौ बिथा खालामनानै बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि आरो बिपिएफखौ मदद होगिरि रायजो-राजाफोरजों सावरायलायनानै कक्राझार जिल्लानि बिपिएफ हान्जानि मावफारिया जथुम्माया तितागुरि जानागाव गेलेग्रा फोथाराव रोजा-रोजा बिपिएफ दोलोखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरनि नुजाथिनायाव जानानै थाङो। मख'नो गोनांदि मैयानि बे मावफारिया जथुम्मायाव बिपिएफनि आफादगिरि एबा बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारी बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लायो। लोगोसे बिपिएफनि आथिखालनि एमसिएलए देरहासार बसुमतारी, बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय खाम्फा बरगयारी बिथांमोनजों लोगोसे दोलोनि गोबां दैदेनगिरि बिथांमोनहाबो बाहागो लादोंमोन।
मैयानि बे हाबाफारियावनो UPPL दोलोनि गिदिरथार दैदेनगिरि कमल आजाद बिथाङा UPPL दोलोखौ नागारनानै बिथां हाग्रामा महिलारी दैदेननाय BPF दोलोखौ मोजां मोननानै BPF दोलोआव जयेन जायो होनना मिन्थिना मोन्दों। मैयासो नोंथांमोननो बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि पुनाम पान्डेआ थैबाय होननानै खौरां फोसावनाय जादोंमोन। मानोना बिथांखौ सार्भाइकेल केन्सार जानानै थैबाय होनना बिथांनि मेनेजारआ ससियेल मिडिया इनस्टाग्रामाव फोसावनानै होदोंमोन, जायखौ लानानै गोबां बलिउडनि महरगिरिफोरा बिथांनि थैनायखौ लानानै शक जादोंमोन आरो दुखु मोननायखौबो फोरमायदोंमोन। नाथाय बिनि गेजेरावनो हरखाबै बिथाङा ससियेल मिडियायाव ओंखारनानै बिथांनि थैनाय खौराङा नंखायसो होननानै रोखा खालामनानै होदों। बिथाङा गावखौ थैनायनि नंखाय खौरां फोसावनायनि जाहोनखौ फोरमायनानै होनाय बादिब्ला सार्भाइकेल केन्सारनि फारसे बयखौबो मोनथिहोनो आरो सांग्रांथि लाबोनो थाखायनो बे नंखाय खौरांखौ फोसावदोंमोन होननानै बुंदों। बिनि थाखाय बिथाङा रायजोफोरनावबो निमाहा बिदों। नाथाय बे जाथायखौ लानानै माखासे सुबुंफोरा बिथांखौ ससियेल मिडियायाव मुंदांखा जानो थाखायसो बेबादि फावथिना खालामदों होननानै सावरायनायखौ नुनो मोन्दों। माहारियारि मानास हाग्रामानि थाखाय गोजोनथाव एबा मोजां खौरां। माहारियारि हाग्रामायाव जिब-जुनारनि अनजिमाया बारायदों। दान मोनसे सिगांनिफ्रायनो मोसा साननाय हाबाफारिया सोलिबाय थादोंमोन माहारियारि मानास हाग्रामायाव। दा बे मोसा साननायनि फिथाइयाव मोननो हाबावदों मोजां रादाब। मोसा साननायाव खेबसेनो ट्रेपिं केमेरायाव माथाम मोसा गाग्लोबनाय बायदि खौरां मोननो हादों। फैबाय थानाय 10 फेब्रुआरियाव मोसा साननायखौ फोजोबनानै फोसावनानै होनाय जासिगोन मानास माहारियारि मोसानि अनजिमाखौ। फारसेथिंजाय मानासनि बवाफारा हाग्रा ओनसोलाव फालो फालो लेवा मोसा मैफोरखौ नुनो मोन्दों। मानास हाग्रामायाव लेवा मोसा मैखौ नुनो मोननाय जादों होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिनानै होदों मानास टाइगार प्रजेक्टनि फिल्ड डाइरेक्टर राजेन चौधुरी बिथाङा। दासान्दि आसामावबो जायगा लाना जायगा गोबां खुवा खुगासिनो दं, जायनि जाहोनाव गिख्रंथाव जाब्रबथाय जानानै जिउ खहा जानाय, गोब्राब जोखोम जानाय बायदि जाथायखौ खौरां बिजोंफोराव नुनो मोनगासिनो दं। बेबादिनो आसामनि खर'सा शिबसागर आरो नगावआवबो मैया फुंनि समाव गुबुन आलादा आलादायै लामानि जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा आरो गुबुन मोनसे जाब्रबथायाव गोब्राबै जोखोम जादों होननानै मिन्थिना मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिन्थिना मोननाय बादिब्ला नगाव जिल्लानि कटियातली टाउनाव मैया फुंनि समाव गंसे गोख्रैथियै खारबोनाय बेसेन गोसानि गारिया लामायाव लाखिथ'नानै दोननाय डाम्पार गारियाव सौग्रावफैदोंमोन होननानै मिन्थिना मोन्दों। बांद्राय खुवा खुनायनि थाखायनो बे जाब्रबथाया जानो मोन्दों होनना ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायथिदों आरो बे जाब्रबथायाव ड्राइभारा जायगायावनो जिउ गोमादों होनना मिथिहोदों। गुबुन फारसेथिं शिबसागर जिल्लानि आमुगुरि सामुगुरिनि देहातर आलि र'डआव गंसे AS04 AE 4828 बे नम्बरनि बलेर' गारिया दालांनि कनस्ट्राक्सन सोलिबाय थानाय जायगायावनो जाब्रबथाया जादों आरो गोब्राबै जोखोम मोनदों। मिन्थिना मोननाय बादिब्ला जायगायाव खामानि मावनायनि जेबो इसारा गैयैनि थाखायनो जाब्रबथाया हरखाबै जानो मोन्दों आरो बेफोरबादि हरखाब जाब्रबथाया लामानि माखासे गोनांथिखौ फोसाबनो हायैनि थाखायनो आरो रैखाथिनि मावथाय गैयैखौ लामानि बांसिनै लामानि खामानि मावनाय जायगाफोराव जाब्रबथाया जादों होननानै मिन्थिना मोननाय जादों। दा बेफोर जाथायनि सायाव आरोबाव फिन नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना मिन्थिना मोन्दों। तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा सेसापानि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव फैगौ फेब्रुआरि दाननि 23 आरो 24 खालाराव साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंजागोन 115थि माघो पुर्निमा फोरबो आरो 16थि सौरभ सृष्टि प्रसाद संसदनि बोसोरसालिया जथुमा। बे बोसोरसालिया जथुमानि हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय सायनासालिनि गाहाय खुन्थिया लाइखौ इसोरनि मुं लानायजों मैया गायसननाय जाबाय। मुलुगनां गोजोननि थाखाय मिरु संसदनि अधिनायक रमेश चन्द्र ब्रह्मनि जैग्य आहुति होजेननायजों मावफुंनाय जायो आरो जथायै आहुति होनाय जायो। 115थि माघो पुर्निमा फोरबो फालिथायनि गेवलां सावरायमेल जथुमायाव बिटिआरनि चिफ प्रमद बर', आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि
बिस्वजित दैमारी, लक सभानि MP दिलीप सयकिया बिथांमोनजों लोगोसे गोबां आलासि बिथांमोनहाबो बाहागो लागोनखौ मिन्थिना मोन्दों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै आङो मिजिंथियो। एसेनोसै, गोजोन्थों।